लोगो हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गोदान मोनसे आपडेट भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदानै फैनो गोनां मोननैसो आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअफोरा मा आरो बेखौ जोङो माब्ला आरो बबे प्रडाक्शनफोराव नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बिनिनो गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो लोगोफोर जेरै इन्टारप्राइज प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। स' बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय गोरबो अखं। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आङो दाख्लै बावै मोनसे आपडेट भिडिअ लाबोखादोंमोन, नाथाय बै आपडेट भिडिअआव आं बे मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलखौ मिथियैखाय खोन्थानाय जायाखैमोन लोगोफोर। स' जायनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां गोरबो अखं आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों एलिसा बर' बिथांजों लोगोसे सोमखोर दैमारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो माब्ला नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो बे उइकआवनो नुनो मोनगोन। स' सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावबो गोदान मोनसे अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर मेघालयायाव दायो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन सिद्धार्थ बर' बिथांजों लोगोसे प्रिति थापा बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव फैनो गोनां सिद्धार्थ बर' आरो प्रिति थापा बिथांमोननि बे गोदान आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय सानैसो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।